abi beri ti phải ya phải gong abi beri gong ở đây không thằng con ở đây đẹp ai đi xin sao bài buri bài hơn đẹp ở đây thằng con ở đây thằng con mình sửa cuma kalau đẹp kalau biar su đẹp biar su dia dah nama kalau nunggu bisa chị đẹp ai ông chị bisa bisa ang lekha गोरों जाथो रायजो राजाफोर आंनो बोर हर दे इसोर jai indah baik hai anh mà thằng là nó anh bữa nay thằng lại thế này ra thế này mình gì it's nice mình nè kìa để hai đợt cái lịch thật xin ngả bài xin nhé hả thế này rồi hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय माखौ नायबाय थादों ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जोङो अदालगुरियावहाय थांनो नागिरदों आरो जाहामुतु आं ओमफ्राय सानैसो मानसि दंबावो जोंहा आफाबो थांगोन अदालगुरियावहाय फिसा खामानि दङ बे खामानिनि थाखायनो थांनो नागिरदों बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय नै ओंखारखांबाय आङो न' मानसि चुम्मा हरलाय खनसे इसोरखो दे चुम्मा हरा लाजदो दे होमबा नोंनि हाथाइखौ देखाय हाथाइखौ हि ना देखाय दे नासो नैसो हि ना देखाय सालायखो ओमफ्राय सालायखो आंना देखाय दे होमबा गन्थंआ हबे गन्थंआ मेगनालाय मेगना मा जाखिबिले होनलायदोलाय रे ओइ cuma kalam kerja cuma ini gelinci One, two, three. Ikhniau kamu. Deh. 1, 2, 3 dan juam. Deh. Ya. Ada. Neng mobil laंफैया? लांगोन थ'। नै लोगोफोर जोङो अदालगुरियाव मोनफैबाय ओमफ्रायो जोंना खामानिया कर्टआवसो आरो जाहामुतुनिया आरो मोनसे एक्सट्रा खामानि दंबावनो गावनि अफिसावहाय ओमफ्राय बियो दायो बे गावनि अफिसाव फैग्रोदों ओमफ्राय जों दायो बिनि खामानिखौ मावखांबासो कर्टआव थांनो हासिगोन आरो जोङो कर्टआवहाय माबा खालामनो नागिरदों मा होनोमोनलाय मुतु मा होनोमोनलाय Marriage register न 50,000 नि न मिथिखायोब्रा बहुत मानसियानो खालामनायालाय
जोङो मुथुनि आंनि मेरिजनि रेजिस्टार खालामनो नागिरदों आरो बहुद मानसियानो खालामबायना बेखौथ' बहुद मानसियानो मिथिखायो ओमफ्रायो बेखौ खालामखांनायनि उनाव फैसा मोनो होननायबो खोनादो 50,000 मोनो होननाय खोनादो मिन्थिया सोरबा सोरबा मोनबायबोनो ओमफ्राय मोनोना मोना मिन्थिया आरो जेखिजाया नांगौ नालाय बेफोरखौ उनफोरनि थाखाय माबाफोरबो नांगौ जायो बेनिखायनो जोङो खालामनानै दोननो नागिरदों आरो ना मथो ओमफ्राय जोंहा आफाबो फैफादोंना ओमफ्राय आफा थानायखाय आङो भिडिअखौनो लास्रायाखैमोन लाजिनानै लाजियोहाय आङो एसे बिहावफोरखौलाय न'आव लाजियाबा लोगोफोर बिहावखौलाय लाजिखागोन गावनि असे बिहाव मोनबासो लाजिनाय नङामोन आंनिखौलाय माखौ मबाइलखौलाय लांसै जोङो सफैबाय लोगोफोर कर्टआवहाय जाहा कर्टआव खामानि दङ होननानै खिथाबोदोंमोन आं दहाय ओमफ्राय सफैबाय आरो दाना नायलांबाय थादो लोगोफोर मावलांसै खामानिखौ बेखौ नांगौ दा मुथु बेखौल' ओमफ्राय जाबायबो ओमफ्राय जोङो अफिसाव हाबहैनायनि सिगाङावनो मायाबा जेरक्स खालामनो दोंसैमोन नालाय बेफोरखौ नैबेयावहाय खालामनानै लादों आरो खावसेखौथ' खालामखाजोब्बायमोन अब्लाबो माखौबा नांबावगोन होननानै बुंनायखाय बेयाव जेरक्स खालामजोबना लादों ओमफ्राय दानासो जोङो अफिसाव हाबहैनोसै आरो एग्रीमेंट तो मुझे नोटिस चाहिए ना ठीक है ये नै अफिसफोरा बेफोरनो ओमफ्रायो जोङो दायो गाहायाव दङ गोजौआवहाय थांथ'वाखै जों थांनांगौआथ' गोजौआवसो ओमफ्रायो लेंहरथ'वाखैबो नालाय नै पुरि जानानै लानोसै उखैनाय मोनबाय नालाय गोथावनो जाना लानोसै गुदुं गुदुंनो आखरा एखे फ्रामसो जाबायना जोंना मा होनो नै जोङो गोजौआव गाखोहैबाय अफिसावहाय ओमफ्राय आरो अफिसनिफ्राय आरोबाव गाहायाव एसे भिडिअ लाहरदो आरो माबायदि नुयो होननानै माबायदि नुनो आरोना माबायदि दं बेबायदिनो नुगोन अब्लाबो लाहरबाय आरो एसे भिडिअ बेयावहाय जोंनि सहिल'सो नांगौमोन ओमफ्राय जोङो सहिफोरखौ होखांजोब्बाय आरो जोंजों लोगोसे जोङो 3 मानसि लांफानो गोनां जादों साखि मानसि नांगौना ओमफ्राय बिसोरनि सहिखौबो नांगौ बिसोरनिखौबो लाखांजोब्बाय नै ओमफ्राय अफिसा बेनो आरो बारा भिडिअ लानो मोनानो बेनिखायनो आं सिरि लाखुमासोनो आरो भिडिअखौ आंनि ट्राइबेल सार्टिफिकेटनि फट'खौ देखायलाय नायलाय माबायदि गाव जावखा माखौ बुङो Udah recording kan ini. मानो फैदों Register खालामदों आंनियाव सार्टिफिकेट गैया नालाय हाबा जानायनि प्रुफ गैया ओंखाय माने रेजिस्टार खालामनानै प्रुफ मोनसे लानो नागिरदों मिसा लोगोफोर मुदुआ आंखौ गावखौ गारनानै खारजानाय गिनानैसो बानायफैदो बेखौ नङा होनलाय नंगौबोथ' जानो हागौ ना न' लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर खालामाखैब्ला खालामनो गोसोब्ला खालामहैथां दासिमबो खालामगासिनो दं आरो बहुत मानसियानो दिनैबो सोरबा खालामखांबायनो ओमफ्राय जोंना एसे लास्ट जाबाय आरो
जोङो जाय खामानिखौ लानानै बेयावहाय थांदोंमोन ना ओमफ्राय जोंना गासैबो खामानियानो जाजोब्बाय जा गोबाव मानि नेनांबाय आरो जोङो ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय फैफिनबाय थानोसै भिडिअ'खौबो आङो फोजोबनोसै माने जोबनायनि लामायाव फैबाय आरो आंना भिडिअ'आ जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो लोगोफोर ओमफ्रायो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आयु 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 माबा बुंफुबाय थानाय समावनो लामायाबो माबायदि जानानै होयो बारल'सोबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय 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 होनबाबोथ' बाय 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 उनावहाय सासे दंबावोमोन नै आफुगासिनोसै